Hey guys, Khulumbai nwngthangmoनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना आंनि मेंब्रां मोखांखौ नुनानै मिथिखाबाय जानांगौ मा जादों आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ दाथ' एसे मोजां कन्डिशनाव नुबावदोंसो आंखौ स' एसे फार्स्ट टाइम जाजेननायनिफ्राय नायलांदोनो थुदो नायलांदिनि थुदो नै सब जाजोबदो आरो खर'सिमावबो जादों जि मोदोमा गुदुं थाबाय थायोना बेखायनो नैबे जि गुफुरखौ सोमनानै दैयावहा सोमनानै सेबनानै जोमना लाबाय थादों जि गरम जादोंना ओमफ्राय उन्दुबाय थाबाय मैयानिफ्रायनो उन्दुबाय थाबायना खर' सासोदो ओंखायनो इयावबो जादों नै नुदोंना नै ओमफ्राय नैयावबो जादों बेलाय बे नैयावबो जादों सायाव नैलाय खर'आबो मानसोदो खर'आवबो जादों आं बिराद बोरैबा मोनसोदो ओमफ्राय आं मोखांखौ देखायनो गोसो गैला आरो देखायखांबाय नालाय ओमफ्राय बोरैबा नुदों नालाय ओंखायनो आं फेनखौनो देखायनानै रायलायबाय थानोसै नोंथांमोनजों स' आं थाबनो हामथो होननानै प्रे खालामना हो दे अननानै प्लिज ओमफ्राय उन्दुबाय थाबाय आं बहुद उन्दुबाय उन्दुनो बासोबाय आरोना मा खालामनो आङो दा लावदुमाबो अफिसाव थांदो मामाया फैगासिनो आंखौ दा आल लानो थाखाय मा खालामजादों आं हारसिंथ' नङा नानिमोन दङ होमबाबो सुखुवाखै थानो बोरैबा मोनसोदो आलु बाथोनदो जागोन नै आलु बाथोन ओंखाम गोजा उपाय गैया आगैयावनो ना नोंनियावबो जादोंमोनबा हा बेसे गिदिर ओमफ्राय दाग थायासै दस नोंनिया नों बे उन्दैयाव जानाय एसे सानाय ना आंनियाव खानाय सिगाव जादोंब्रा नै आंनियाव खुगायावबो जादों नै खुगा सिं माने सब ओंखारजोबदों नै माइसे गुफुर गावदां नुथारदों मा होनदों जा मामाया मोनफैबाय ने मा होनदों सासे जालांजोबो नोंनियावबो जागोन होनबा मा आंनियाव उन्दैनिफ्राय जायाखैमोन नङालाय उन्दैयाव जादोंना जायाखैमोन आंनिया जादोंमोन नै मामाया मा लाबोदो निम बिलाइ ओमफ्राय नै बुस्थु दावगां गाजला नै निम बिलाइजों बे दावगां गाजोलाजों पेस्ट बानायनानै फोनबानो हामो आरोना नो टेनसन नै नोंथांमोना सिनायाखैबा आं देखायनो दे दावगां गाजोलाखौ र' नै बैसाया नै बेनो आरो दावगां गाजोलाया बेनो आरो बा बिमा हट' एसा दालिम लायाखै दालिमखौ मोनजागोन आरो आङो दैमा जल्दि बानायदो थाब हामनांगौ माबादो नायग्रोनो मा बुस्थु निम बिलाइ दे मानसियानो बुजोब्बाय आं नै दहयो दाउगा जोला आरो दाउगा जोला ना मामोनलाय ओमफ्राय दाउगां जोला ओमफ्राय आरो निम बिलाइखौ देनानै
थावावहा थाव नालेंखरदो फुदुंबाय थादो आरोना बेखौ फुनबानो सानथामावनो बरियासे हामगोन दाख्लै लावदुमनिखौबो मामाया इदिं खालामना होदोंमोन इयावनो हामबाय आरो निमनि साबोन लाय होदोंमोन साबोना दिनैसो दुगै फेरसिगोनलै आं निमनि साबोनखौ होख'लाय माबेसा चक्लेट बायदिना गोखा मोनामदों नामा नों मा थांनो गणेशगुरि मेथालाप्पा बा मोजांथार माथो साबोना साइसथार टुक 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 नैबेदो दुगैनांसिगोन Look at my face guys भगवान नायजाथावै जाना दं गेमस्रि दैमारिया माइसे बुरजा जादों खिन्थु दा बारा खस्थ' मोनाखै आङो लोमजानाया गाथ'दो नालाय दा लोमजाबासो बिराद बोरैबा मोनो मोदोम हाव हाव गुदुं जाबा ओमफ्राय एसे एसे इचिं जागासिनो आरो मानदों एसे क्या से क्या हो गया मेरे चेहरा दायो दुगैना लानोसै आं दा उनाव लोगो मोनगोन जया और सुषमा सबकी पसंद है निरमा वॉशिंग पाउडर निरमा निरमा दुगैखांबाय गाइस ओमफ्राय लाइफआव फार्स्ट टाइम बेफोरबायदि दुगैखांनानै ना मयस्चराइजार ना सिराम ना क्रिम बिदि फुनफेरि जाफेराखैमोन बाट एबार फार्स्ट टाइम आङो जेबो फुननो मोनाखै अब्लाबो एसे आइब्र'खौ फुननोसै ओमफ्राय एसे लिप बाम फुननोसै आं उपाय गैला ओमफ्राय दहायनि फुदुंनाया बेखौहाय लानोसै आरो नैबेनो दानि फुदुंनाया ओमफ्राय बेखौहाय नैबे इयारबाडनि हेल्पजों फोनगोन आरो होमबानो छु छु जाखाबाय इयो स' नोंथांमोनाबो सोरबाफोर जायोबा बेफोरबायदि फोननानै लाबानो जाबाय आरो ना दसेनो हामखायो लाइफ ऑफ फर्स्ट टाइम नो मॉइस्चराइजर नो सीरम नो क्रीम ओनली दिस वन ग्रीन ग्रीन फोननांसिगोन आरो Oh, misugur pakai gruna. Misugur is men. हजार लोमजाबाबो देलायनायखौ गारनो हाया नैबे गेमस्रि दैमारिया जमराजाया गेमस्रि नोंखौ लांनोसै होनना बुंबाबो ना एसे देलायग्रोनो होननानै माने एसे देलायग्रोनो जमराजा होननानै थांनाय नङा आरोना इफोरलाय आरो मा बेरनाय होदो नायलाय इमान असाइस बेरो नालाय इनो असाइससिन सबसे माबा बुलायलायनानै बोरैबा होदो दिनैनि दिनाव एसांखौल' देलायनोसै आरोना बारा देलायला मा होनबावनो एसे लिपस्टिक फोननोसै स' दायो मेन मयस्चराइजारखौ फोननोसै नैबेखौहाय बहाबा दाग थाना होबा सेस आरो दाखालि मा खालामदोंमोन नारेंदो लावदुमनिया जेब्ला बेरदोंमोन ना मा खालामदोंमोन आङो नारें सुदो थिफ्रुना होनानै नारें सुदो थिफ्रुबाय ओमफ्राय होना होदोंमोन माने बेखौ नारें सुदो माबाना होबाना सिङाव हाबो होमबाना थाबनो हामनो चान्स थायो आरोना दाथ' नै सिङाव हाबाना बै खोमा सिं मानि बेरो आरो देलाय ओइलाय नुहुरदोंना नै इयो इमान बैमान ओइ आयु नुथाराखैमोन आं नायनाय भगबान
आंबा दाख्लै लावदुमा जानायाव इमान आं फोनना होजोबदो आंखौबा फोनना होग्राया रावबोआनो गैया बेयावनो मिथियो आंखौ रावबो अना होननानै दुखु जासोबाय आं खोमाफोरावबो बेरो आरो इमान हामा मोखांनि फोननायखौथ' देखायनो हाबाय बाखिनि अल बडियावनो जाजोबदो स' आं फोनग्रोना लानोसै उनाव लोगो मोनगोन नोंथांमोनखौ आयौ जि खर' सादोंमोन आङो दा 9थासो जाबाय आरो ओइ 3थासोआवनो उन्दुदोंमोन आं ओरैबायदि गोजांदो ब्लेंकेट 3 मोनबा जोमनांदो दा सिरि मोनबाय एसे गोजां गाबाय आरो दुगैखांनानै मानो गोजांखोथाय आं दै गुदुंजोंसो दुगैदोंमोन ओमफ्राय दहाय आं फोननानै उन्दुदोंमोन ना दायो मामाया फोनना होबावसिगोन नै इफोरखौ आरोबाव फोनना होबावसिगोन आरो आयौ थैसिगोन मोजां मोनलायलाय ब्लेंकेट जोमनांदों आयौ डेन्जार ब्लेंकेट जोमनांदो